हाय लोगोफोर, बियो आधार कार्ड फर्म गोदानै आधार कार्ड माबोरै अनलाइन खालामो, बे फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालामनानै साबमिट होनांगौ बिनि सोमोन्दै, माबोरै फर्म फिलआप खालामो बिनि सोमोन्दै आं खोन्थागोन। जोंहा बाव दं गिबियावनो रेसिडेन्ट, जेनेबा जों भारताव थानायनि जोंहा मोन्थाय दं ना गैया बेनि सोमोन्दै दं हिसाबै जों बेवहाय टिक मार्क होबाय। फैदो 1 नाम्बाराव बेवहाय जायफ्रा गोदानै एप्लाइ खालामदों बिसोर बेवहाय जेबो होनो गोनांथि गैया, नाथाय जायहा आधार कार्ड दंखायो ओमफ्राय बियो कारेक्सन खालामनांगौ, मिस्टेक दं बबेबा स्पेलिंआ, अब्ला बियो बेवहाय फिलआप खालामनो हायो, नाथाय गोदानफोरनि थाखाय नङा बियो। बेनिखायनो 2 नाम्बाराव फैदो, बेवहाय बाय'मेट्रिक आपडेट फट' फिंगारप्रिन्ट बेवहाय जोंहा होखानांगौ नालाय बेनिखायनो टिक मार्क होदो। मबाइल नाम्बार होगोन हिसाबै जोंहा टिक मार्क होदो। डेट अफ बार्थ होखागोन नालाय बेयाव टिक मार्क होदो। एड्रेस, नेम, जेन्डार, जुदि नोंथाङा इमेल नाम्बार होयोब्ला नोंथाङा बेखौबो टिक मार्क होनो हागोन। दानिया फैदो थामथियावहाय फुल नेम, नोंथाङा नोंथांनि मुंखौ फुल नेम लिरनांगोन गिदिर आखरजों लिरनांगोन। उनावहाय नोङो 4 नाम्बाराव होनांगोन जेन्डार, नोंनि जेन्डारखौ होदो, हौवाब्ला मेल होदो, जुदि हिन्जावब्ला फेमेल होदो। ओमफ्राय नोंनि बैसोखौ होदो बेवहाय, जुदि बेवहाय मोननै रोखोमनि दं। नोंथाङा जुदि नोंथांनि जोनोम साननि जुदि प्रुफ दङब्ला, जोनोम सार्टिफिकेट दङब्ला नोंथाङा बेवहाय भेरिफाइआवहाय होनांगोन नोंथांनि जोनोम सानखौहाय। आरो जुदि नोंथाङा जोनोम सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा डिक्लेयारावहाय बेवहाय बैसोखौल' होनानै होनो जागोन। मोननैनि गेजेराव मोनसेखौ सायख'नानै लादो। आरो बाव दङ हाउस नाम्बार, न'नि नाम्बारखौ बाव होदो। लेन्डमार्क, जेन'बा नोंनि गामिनि खाथियाव मा दं, जेन'बा कुचुगाव बाजारखौ होबाय, कुचुगाव बाजारा जोंनि बारा गोजान गैया बेनिखायनो। जोंना टाउन ना गामि ना सिटि, जोंना गामि हिसाबै जों गामिखौ होबाय, गावनि गामिखौबो होदो, डिस्ट्रिक्टखौ होदो, नोंथाङा इमेल आइडि दंबा इमेल आइडिखौ होदो। दाना स्ट्रेट रडआ मा दं, नोंथांनि खाथिनि स्ट्रेट रडखौ होबानो जाबाय। एरिया लकेलिटिखौ होदो, कुन्तला पस्ट अफिसखौ होदो। साब डिस्ट्रिक्ट गसाइगाव स्टेट, नोंथाङा नोंथांनि पिन क'डखौ होदो। 7 नाम्बाराव नोंथाङा बेवहाय जेबो होनो गोनांथि गैया, मानोना बियो उन्दै गथ'फोरनि थाखाय। जायफ्रा बोसोरबानि गाहायाव बिसोरो बेखौहाय फिलआप खालामगोन। बोसोरबानि गोजौआव जुदि बैसोब्ला नोंथाङा बेवहाय जेबो लिरनांगौ गोनांथि गैया। दानिया फैदो डकुमेन्ट बेस खालामनाय। नोंथाङा हजोंहाय नोंथांनि डकुमेन्ट्सखौ माबोरै बेस खालामनो, रायज्लायनायनि गेजेरजों ना सोरखौबा रायथिनायनि गेजेरजों? जुदि नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सखौ श' खालामनायनि गेजेरजोंब्ला बेयाव टिक मार्क होदो, मानोना नोंथांनि डकुमेन्ट दंजोबखायो नालाय हजोंहाय अरिजिनेल श' खालामनांगौ। दाना 8 नाम्बाराव फैदो। दा बेनाव आइडि कार्डआ मा दं नोंनावहाय कार्डआ बेखौ होनो गोनां जायो। जुदि नोंथांनाव भटार आइडि दंबा भटार आइडि होदो, लाइसेन्स नाम्बार दंबा लाइसेन्स नाम्बार होदो, पासपर्ट दंबा पासपर्ट होदो, बेबादिनो पान कार्ड दंबा पान कार्ड होदो। दा बेनावहाय बे फरायसा जवाहरलाल नार्जारि फरायसा हिसाबै बेयो स्टुडेन्ट आइडि कार्ड दङ आरो बेनाव कास्ट सार्टिफिकेट दङ। दा जोबथारनायाव 9 नाम्बाराव फैदो, बाव होदों आई नियर बाय कनफार्म द आइडेन्टिटी एन्ड एड्रेस अफ जवाहरलाल नार्जारि बस, बेनो नैबे गोजौनि नामखौनो नैबे नामावहाय होफैफिननांगोन। उनाव जाय फर्मखौ फिलआप खालामदों बे फर्म फिलआप खालामग्रानि मुं एबा सिगनेचार बाव होनांगोन। आं आसा खालामो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै गोबां मिथिबाय। अब्ला बेखिनियानोसै, गोजोन्थों।